हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदे क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं मोनसे आपडेट लानानै फैलायबाय माने साख्रिनि मोनसे नटिफिकेसन आं मोनसे लानानै फैलायबाय आरो बे साख्रियानो जाहैदों नैबे केन्द्रीय विद्यालय क'क्राझारनिफ्राय बियो फैदों। दाखालि 28आवनो ओंखारदोंमोन बे नटिफिकेसना, नाथाय एसे लेट जाबाय। एसे लेट जाब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनानै होनाय जासिगोन माबायदि साख्रि बियो, मा पस्ट आरो मा क्वालिफिकेसन नांगौ आरो बेसेबां इन्टारभिउआ माब्ला जागोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। जों नायलांनि नैबेयाव नायबानो नुखायो जोङो इन्टारभिउ केन्द्र विद्यालय, आं बुंखादों केन्द्र विद्यालय क'क्राझारनिफ्राय फैदों। क'क्राझाराव थानाय केन्द्र विद्यालयनिफ्राय बियो फैदों। माने इन्टारभिउ फर द पोस्ट अफ मा होनो रिजनेल लेंगुवेज टिचार 2022 आरो 2023 बे सेसननि थाखाय बियो मोनसे रिजनेल लेंगुवेज टिचार बेयाव पस्ट ओंखारनानै फैदों। टिचार दे रिजनेल लेंगुवेज टिचार पस्ट ओंखारनानै फैदों। बे मोनसे टिचार पस्ट। वर्क इन इन्टारभिउ फर प्रिपेरिं ए पेनेल अफ पार्ट टाइम कन्ट्रेक्चुएल, नैबाव होखानाय दं रोखा रोखा, जों बयबो गोसोआव ला बियो पार्ट टाइम एबा कन्ट्रेक्चुएल टिचारसो बियो। टिचार फर द एकाडेमिक सेसन 2022 and 23 will be held in the विद्यालय केम्पास। माने विद्यालय केम्पासावनो जागोन बियो होनाय दंखायो एकदम कन्ट्रेक्चुएल एबा पार्ट टाइम बियो पस्ट जागोन। बोसोरसेनि थाखाय बेयाव रिक्रुइट खालामनानै होनाय जागोन। जों बयबो गोसोआव लाखादो बोसोरसेनि थाखायल' बियो 2022 आरो 23 सेसननि थाखाय बियो रिक्रुइटमेन्ट जागोन एबा रिक्रुइट खालामगोन, थिसननाय जागोन। बेखौ माब्ला जागोन बियो जों बेखौ नायनो हायो आरो मा पस्ट दं बेयाव नायनो हायो। नैबाव नायबा नुयो जोङो डे एन्ड डेट माब्ला वेडनेसडे 11 मे खालि बियो जागोन। बेनि उनाव रिपर्टिं टाइमा 9 AM फुंनि 9टायाव रिपर्टिं टाइम जागोन। रिपर्टिं टाइम माने मा, उनाव जों लासै नायलांगोन। रिपर्टिं टाइम माने मा, ओइदिनखालि 11 मे खालि जोङो 9टायाव सहैनानैनो नोंनि डकुमेन्टस माबा माबि नों मा खालामनांगौ बेफोरखौ 9टायावनो खालामहैनो हागोन एबा 9टानिफ्रायनो नोङो खालामहैनो हागोन। पस्टआ मा होनदों, मोननै पस्ट दङ बेयाव, रिजनेल लेंगुवेज टिचार इन बर' टिचार मोनसे, लेंगुवेज टिचार मोनसे आरो मोनसेया एसामिस टिचार मोनसे। मोननै पस्ट दं बेयाव, रिजनेल लेंगुवेज टिचार मोनसे बर'नि मोनसे एसामिसनि। क्लियार जों नुबाय बयबो। बेनि उनाव मा नायनो हाबावो जोङो, कैंडिडेट शुड रिपोर्ट with all, नैबाव होनाय दंखायो, नै बोल्ड होनानै होनाय दंखायो, अरिजिनेल सार्टिफिकेट्स एन्ड 1 सेट अफ सेल्फ एटेस्टेड कपिस। गासिबो अरिजिनेल सार्टिफिकेटखौ लांनांगोन। बेजों लोगोसे नों मा डकुमेन्ट्सखौ लांगोन बे गासै डकुमेन्ट्सखौ नोङो मोनफा जेरक्स खालामनानै सेल्फ एटेस्टेड थानाय जानांगोन बेफोर डकुमेन्ट्सफोरा गासिबो। बेखौबो लानानै थांफानांगोन नोङो। of all relevant documents along with one passport size photograph लांफानांगोन at 9 AM 9टायावनो नोङो नुजाहैनांगोन एबा 9टायावनो नोङो बेफोर डकुमेन्ट्सखौ नों रिपर्ट खालामनानै हैनांगोन। 9टायावनो JNB केम्पासावनो, क'क्राझाराव थानाय JNB केम्पासावनो। बेनि उनाव माखौ नायनो हाबावो जोङो बेयाव, जोंनि थाखाय मा इम्पर्टेन्ट जाबावगोन, नैबे 1 नाम्बाराव मा होनदों, भेकेन्सिज विल बी फिल्ड पियरलि अन कन्ट्रेक्चुएल बेसिस। आं दहायनिफ्राय बुंबाय थाखादों बेयो पियरलि कन्ट्रेक्चुएल बेसिसाव एबा पार्ट टाइम बेसिसाव जागोन। फर ए मेक्सिमाम पिरियड अफ 1 इयार्सनि थाखायल' जागोन बियो। 1 इयारनि थाखायल' बियो जागोन। आरो 2 नाम्बाराव दङ, नो TA विल बी पेड फर एटेन्डिं द इन्टारभिउ एज वेल एज फर जयनिं द केबि। केन्द्र विद्यालयाव थांनायाव एबा इन्टारभिउनि थाखाय जेबो TA हरनाय जानाय नङा होननानै होखानाय दङ। बेनि उनाव जोङो माखौ नायनो हाबावो, जोङो बारा नायनांगौ गैया। बेनि उनाव माखौ नायनो हाबावो जोङो डाइरेक्ट इन्टारभिउ थांबानो जाबाय। 4 नाम्बाराव मा होननाय दं, नैबे 4 नाम्बारखौ नाय, मिनिमाम एन्ड मेक्सिमाम एज लिमिट शेल बी 18 and 65 years रेसपेक्टिभलि। 18निफ्राय 65 इयार्सनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। 65 इयार्स गिलुफालु बैसो जानायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ।
5 नाम्बारावबो दं 5 नाम्बाराव बे एखे बाथ्राखौनो बुंबाय थादों पियरलि टेम्परारि टेम्परारि होननानै बुंबाय थादों बेनि उनाव जोङो क्वालिफिकेसन जोंनि नायनांगौ बाथ्राया जाहैबाय जोंहा क्वालिफिकेसना मा नांगौ जों बेखौ मोजाङै नायनि मेना जाहैबाय क्वालिफिकेसन पस्टआथ' मिथिखाबाय जोङो ट्रेन रिजनाल लेंगुवेज टिचार इन बड' एन्ड एसामिस पार्ट टाइम बेसिस जेरावबो होबाय थाखादों पार्ट टाइम बहाबा टेम्परारि बहाबा कन्ट्रेक्सुवेल बेबायदि होबाय थाखादों एखेयानो मिनिं फोरमायखायो बोसोरसेनि थाखायल' दहायनो बुंखादों मेक्सिमाम बोसोरसेनि थाखायल' बेयाव थिसननाय जागोन टिचार हिसाबै बेयाव मा एसेन्सियेल क्वालिफिकेसनफोरा मा होनदों 1 नाम्बाराव मा दं 4 years integrated degree course of regional college of education एबा of NCERT जों गनायजानाय जिखुनु जाया मोनसे इन्स्टिटिउसननिफ्राय नोङो 4 year integrated course 4 year integrated course माने मा मिनिमाम एटलिस्ट 50% मार्क्स थानांगोन इन्टिग्रेटेड कर्सखौथ' जों मिथिगौ आथिखालाव जोंना इन्टिग्रेटेड कर्स जानो थांगासिनो दं एबा जोंनियाव दासिम जाथ'वाखैमोनब्लाबो इन्टिग्रेटेड कर्सखौ होनाय जाखाबाय बेयाव इन्टिग्रेटेड माने मा बेयावनो बेचलर डिग्रिबो थाफागोन प्लास बेजोंनो टिचार एबा मा होनो बिएडफोरा थाफाखागोन बेजोंनो जेनेबा बिएबो थाबाय आरो बेजोंनो बिएडबो थाबाय बेजोंनो बिएससि थाबाय बेजोंनो बिएड थाबाय बेजोंनो बिकम थाबाय बेजोंनो बिएड थाबाय बेबायदि इन्टिग्रेटेड कर्स बियो 4 बोसोरनि जागोन एबा बे नङाब्ला एबा नैबे गाहायनिखौ जोङो नायनानै लानांगोन एबा होननाय दङ बे इन्टिग्रेटेड कर्स नङाबा गाहायाव होननाय दङ बेचलर डिग्री with at least 50% marks in the subject concerned मा होननाय जादों माने बेचलर डिग्री माने ग्रेजुएसनाव नोङो 50% at least 50% मार्क्स थानाय जानांगोन नोंनि ग्रेजुएसनाव एग्रिगेटआव द इलेक्टिभ subject and language in the combination of subject as follows गाहायनि बायदि नायनो गाहायाव मा होनाय दङ जों नायनो हायो subject combinationफोरा मा जानांगोन जों नायदो subject combinationफोरा नैबेयाव होनाय दंखायो 1 नाम्बाराव मा होदों for बड' लेंगुवेज टिचार बड'नि थाखाय बड' लेंगुवेज टिचारनि थाखाय मा थानांगोन होनदों बड' एस ए साबजेक्ट इन अल 3 years नों जेनेबा ग्रेजुवेट खालामदोंना ग्रेजुवेटआवथ' जोंना 10 बोसोर जायो नालाय 10 बोसोराव मोनफ्रोमबो बोसोराव 10 बोसोर नालाय बे 10 बोसोरनि मोनफ्रोमबो इयाराव मा होनो बर' साबजेक्ट थानाय जानांगोन होनदों मोनफ्रोमबो बोसोराव बर' साबजेक्टआ थाफानाय जानांगोन बेनि उनाव बियाव मा दं बियाबो एसामिस लेंगुवेजफोरनि थाखाय बिदिनो एसामिस एस ए साबजेक्ट इन अल 3 years मोनथामबो बोसोराव मा होनो माया थानाय जानांगोन होनदों एसामिसआ थाफानाय जानांगोन बेनि उनाव 2 नाम्बाराव जों नायनो हायो बिएड or equivalent degree from a recognized university बिएड एबा बिएडजों समान माखासे जिखुनु जाया इकुइभेलेन्ट डिग्री थानाय जानांगोन बिएड बायदि जायआ टिचिंनि थाखाय इम्पर्टेन्ट 3 नाम्बाराव मा होननाय दं फार्स्ट इन सेन्ट्रेल टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट डेट मिन्स सीटेट पास जानाय जानांगोन नैबे कन्डाक्टेड बाय सिबिएसइ जों खुंजानाय नैबे सीटेट पास जानाय जानांगोननो मिथिबायना जों बयबो गोसोआव लादो सीटेटजों सिबिएसइजों खुंनानै सीटेट पास जानाय जानांगोन बिएड थानांगोन प्लास ग्रेजुएसन जानांगोन जों बयबो नायदो बेखौ आरो ग्रेजुएसनबाबो मा होनदों बर'फोरनिया बर' साबजेक्ट थानाय जानांगोन मोनथामबो इयाराव बर' साबजेक्ट थानाय जानांगोन बेनि उनाव जों गाहायाव नायनो हायो गाहायाव मा दंबावो जों बयबो गोसोआव लादो बेखिनियानो गाहायाव जों माखौ नायनो हायो बेयावथ' अरिजिनाल एटास्टेड कपिस होनाय दंखायो बेनि उनाव जों माखौ नायनो हाबावो नैबेखौ जों नायनो हायो एसे नैबेयाव नायनो हायो डाउनलड दा प्रोफर्मा fill in all necessary details and submit at the venue for verification on the day of interview जोङो नैबेयाव मोनसे फर्म होनाय दंखायो बे फर्मखौ जों डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानै फिलआप खालामनांगोन फिलआप खालामनानै जोङो केम्पासाव एबा थावनियाव जोङो भेरिफिकेसननि थाखाय इन्टारभिउ होनो थाखाय जोङो नैबेखौ हैनांगोन गासिबो मा फिलआप खालामनांगौ दङ बेफोरखौ गासैखौबो फिलआप खालामनानै नोङो भेन्युआव थांनानै बेखौ साबमिट खालामहैग्रोनांगोन इन्टारभिउनि सिगां नैबे 3 नाम्बाराव रोखायै लिरनाय दं 3 नाम्बाराव रोखायै लिरनाय दं नैबेयाव candidate interested in attending the interview are compulsorily required to fill in the Google form and
submit it on or before 7 May 2022 गोजाजों एकदम रोखा रोखा होनाय दंखायो माने गुगल फर्माव बेखौ साबमिट खालामनांगोन that means गुगल फर्माव होनाय दंखायो बेखौ मोनसे फर्म होनाय दंखायो बेखौ जोङो डाउनलड खालामनानै साबमिट खालामनो फर्मा नैबेबायदि डाउनलड खालामनानै जों 7 थारिखनि सिगां बेखौ हैनांगोन 7 थारिखनि सिगां जों बेखौ साबमिट खालामहैग्रोनांगोन जेराव केभिआव जेनेबा केभि क'क्राझाराव थानाय केभि केन्द्र बिद्यालयाव जों बेखौ साबमिट खालामहैग्रोनांगोन 7 थारिखनि सिगां आंनि बेखौ खोन्थानि एसे बे फर्माव माबायदि फर्मा गाहायावनो दंखायो जों डाउनलड खालामबा मोनगोन आरो जुदि नोंथांमोननो बेखौ नांगौबा आङो PDF हरनो हागोन फर्मा नैबेबायदि बे फर्मखौ जोङो फिलआप खालामग्रोनानै 7 थारिखनि सिगां जोङो बेयाव जमा हैनांगोन फर्मा नैबेबायदि जेबो गैया फर्मा जेबो गैया जों नायबानो मिन्थिखागोन बेयाव साबजेक्ट दं बबे साबजेक्ट बर'बा बर' थिक होदो एसामिस बा एसामिस थिक होदो बेबायदि बेनि उनाव मा दं नेम दङ मादार्स नेम फादार्स नेम डेट अफ बार्थ दङ सेक्स दं मेल फिमेल दं वेदार ST OBC बेफोर दङ केटेगरि दं इमप्लयमेन्ट प्रेजेन्ट साख्रिया इमप्लयड साख्रियाल ना साख्रियाल नङै रेसिडेन्टफोर दङ रेसिडेन्सियेल एड्रेस बेफोर दङ एड्रेसखौ जोङो फिलआप खालामनांगोन मबाइल नाम्बार पिन कड वाट्सएप नाम्बार इमेल ID एजुकेसन क्वालिफिकेसन बेयाव जोङो होलांबानो जाबाय नोंहा मा क्वालिफिकेसन दं बारा बुरजा गैखाया मा दं सरि क्वालिफिकेसनफ्रा बेबायदि क्वालिफिकेसनफ्रा नैबाव HSLC प्लास 12 HSLC खौबो होनो हायो बा क्लास 12 खौबो होनो हायो बेनि उनाव BA BCom BSc बेखौ होदो MA MCom MSc बेफोरबायदि दङबा MA मिनिमाम क्वालिफिकेसनाथ' जोंना ग्रेजुवेटआनो बेयाव जोङो MCom थालायनाङा MA थालायनाङा बेबायदि थालायनाङा नाथायबा जोंहा B.Ed थानांगोन आरो C.Ted थानाय जानांगोन इम्पर्टेन्टआ बे इम्पर्टेन्टआ नैबेफोर ग्रेजुवेटआ थानांगोन प्लास B.Ed थानांगोन C.Ed थानांगोन नैबे मोनथामा इम्पर्टेन्ट जों गोसोआव लाबानो जाबाय बे मोनथामखौ जोङो फिलआप खालामनानै हैनांगोन दस्राया जुदि फिलआप खालामाब्लाबो फिलआप नङाब्लाबो जों बे मोनथामखौ जोङो फिलआप खालामथारनांगोन बेनि उनाव मा दंबावो टिचिं एक्सपिरियेन्स जुदि नोंहा टिचिं एक्सपिरियेन्स दङबा टिचिं एक्सपिरियेन्सखौ होदो बबे स्कुलावमोन मा पस्टमोन पिरियड अफ सार्भिस मा बेसेबांनिफ्राय बेसेबांसिम बेसे गोबाव नों साख्रि मावदोंमोन बेखौ जोङो एक्सपिरियेन्स दंबा होबानो जाबाय दंबा दं गैयाबा गैया बेयावथ' एक्सपिरियेन्स जेबो बिनाय गैया दासिमाव बेयाव ओमफ्राय नोङो नोंनि सिगनेचार होदो ओमफ्राय नोङो बेखौ 7 थारिखनि सिगां साबमिट खालामहैबानो जाबाय JNBआव स' गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो जुदि नोंथांमोनहा माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरो बेखौनो गुरै खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोना जुदि बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो लुबैदोंब्ला आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों